हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एस्केप ब्लग इउट्यूब चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायहरनाय थाग्रोबाय। बेजों लोगोसे आङो दायो बङाइगाव थांनो नागिरगासिनो दं लोगोफोर। बङाइगाव टु बागेश्वरी हाजो थिखिनि आरो बागेश्वरीनिफ्राय टी गार्डेन बेरायहैनो नागिरदों। स' बिदिब्ला नोंसोरो नायनानै थाबाय थानो हासिगोन। आङो थांगासिनो दङ लोगोफोर, नेबाय थानो हागोन। आङो दायो नै फंबायनि न'आवसो दङ, थांनो नागिरगासिनो दङ। लोगो सासे थांफागोन, बेनिखायनो आङो नेदों। स' बिदिब्ला नोंसोरो नेनानै थादो लोगोफोर, आङो थांगासिनो दं। वाव, बिदिब्ला जों लागावजेनबाय बाइक सालायनाया, जों सिबखावगासिनो दङ। जों थांगासिनो दं लोगोफोर, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना। फाइनालि जोङो दायो हाग्रामा ब्रिज मोनफैबाय। जोङो थांगासिनो दङ लोगोफोर, अखाबो हादों नै। जोङो दायो बङाइगावआव थांनो नागिरदों, बङाइगावआव थांगासिनो दङ जोङो। आरो बङाइगावनिफ्राय जोङो बे बागेश्वरी हाजो थिखिनियाव बेरायलाबायनानै फैगोन। नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर। बागेश्वरी हाजो थिखिनियाव जोङो दसे टाइम पास ओरैनो बेरायना फैगोन आरोना, नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बागेश्वरीनिफ्राय जोङो ओरै गाहायाव टी गार्डेन दङ। जों बे साहा बागान होनो, जों बे साहा बागानावबो दसे जों बेरायहैगोन आरोना। नोंथांमोना नायबाय थानो हागोन लोगोफोर। जोङो बिदिबा थांगासिनो दङ। अखाबो हागासिनो दङ, थेवबो जोङो थांगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना नेनानै थानो हागोन। जोङो दायो रौमारि थाव दिपु मोनफैबाय। जोङो बाइकआव थाव सोना लाग्रोसिगोन। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। रौमारि थाव दिपु बियो सापागुरिनि साथिंजाय ससे दावखोबानो मोनो। जोङो दायो थाव सोनो नागिरगासिनो दङ, थाव सोगासिनो दङ। जोङो दायो थाव सोगासिनो दङ रौमारियाव, रौमारि थाव दिपुआवहाय। ब्र' मोजां दा ना? आदसा दे, थिग दं। थावाखौ सोखांबाय, जोङो दायो थांगासिनो दङ। फाइनालि जोङो दायो रौमारि मोनबाय। सापागुरि रौमारि गेटआव दङ। स' बिदिब्ला जोङो ओंखामखौ जानानै लाग्रोसिगोन। अमा बिबु बिथै एवनाय, जों बेखौ जासिगोन। आरो मैथा बाथोन, आलु लाब्रा बायदिसिना दङ आरोना। जोङो जानानै लागासिनो दङ। जाखांनायनि उनाव जों थांसिगोन बेरायनो। जोङो बाजैनि बायला हटेलावनो जादों ओंखामखौ, जोङो जागासिनो दङ। फाइनालि जोङो दायो सापागुरि ट्राफिक मोनफैबाय। जों बारनो हाथ'वा, हनै रेड जानानै दङ। ओरै नायनो हागोन लोगोफोर, रेड जानानै दङ नै, बारनो हाथ'वा। दायो ओरै जों गुवाहाटिबो जों थांनो हागोन, हिमालय हटेल। दायो जोङो टाउन मोनबाय लोगोफोर, बङाइगाव टाउन। जोङो टाउन गेजेर मोनबाय, जोङो थांगासिनो दङ आरोना। जोङो बे बागेश्वरी हाजो थिखिनिखौ जों नायनो थांगोन आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थादो लोगोफोर, जोङो थांगासिनो दङ। दसेनि उनावनो नुगोन, नेनानै थाबाय था। जोङो टाउन गेजेरजों थांगासिनो दङ आरोना। बिराद गुफुं गुफुं दङ नै टाउनावबो मोसौफ्रा। बङाइगाव टाउननि मोसौ नै हगारनायनि बिराद गुफुं गुफुं दङ। बिराद मोजां मोजां दं नै। जोङो दायो बङाइगावनि अभार ब्रिजआव दङ। जोङो बागेश्वरी हाजोआव बेरायहैनो नागिरदों। नोंथांमोना नायहरनो हागोन। बै हाजो थिखिनियाव जों बेरायहैनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोनाबो मालाबाफोर फैयोब्ला माने बेरायहैनो हागोन आरोना। बङाइगावनि खाथियावनो इयो। आरो ओरैहाय ट्रेन लामा दङ नै, गुवाहाटि दिल्ली बम्बे जेरावखिया थाङा मानो थांनो हागोन आरोना। थोदो बिदिब्ला नायनो थांनोसै। फाइनालि जोङो दायो मोनफैबाय हाजोखौ, बागेश्वरी हाजोखौ। नोंथांमोना नायलांनो हासिगोन दायो। वाव, जायगाया बिदिसो जाजोब्बाय नै, दैया एकदमबारे बुरदुंजोब्बाय। बागेश्वरी हाजोआव गाखोग्रा लामाया ओरैबायदि दैसो बुरदुं। डेन्जार जाबाय, बिराद डेन्जार दैया बोहैबाय। नायलांनो हागोन। बिथांखौ लोगो मोनफैदों नै बङाइगावनि बिथाङाबो।
बिथाङाबो हाजो गोजौआव थांगासिनो दङ। एकदमबारे लाजाथारला नै लामानि अबस्था। रास्तार कन्डिशन अबस्थाय নাই एकदम बिया ना হা হ'ব দে ঠিক কৰিলে ভাল যেনিবা একদম ৰাস্তাৰ কণ্ডিশ্যন ঠিক নাই এতিয়া মই গৈ আছে ওপৰলৈকে বাগিচুৰি হাজোनि गाहायाव लुनानै थानाय न' अबस्थान गैला बेयावबो वाव जोङो दायो बागीसुरी हाजोनि थिखिनियाव दंफैयो नोंथांमोना बयबो नायफैनो हागोन बागीसुरी हाजोखौ बङाइगाव फैयोब्ला खाथिल'खा जाखायो नोंथांमोना बयबो नायनो गोसो जायो नायनो हागोन बङाइगावनि भिउआ बङाइगाव टाउन बियो बिराद मोजां नुयो गाखोनानैल' नायफै हाजो गोजौनिफ्राय बिराद इन्टारेस्टिं नोंथांमोना बयबो नायनो हासिगोन बङाइगाव टाउन बियो भिउआ बिराद मोजाङै नायनो हागोन जोङो दा बागीसुरी हाजो गोजौनिफ्राय देखायहरनाय जादों लोगोफोर नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेयो गासैबो बङाइगाव टाउन खाथियाव जुम होनि आं नायनो हागोन बिराद समायना नुयो नै जोङो दायो बागीसुरी हाजो थिखिनियाव दङ जोबोद मोजां समायना बिबार बागीसुरी हाजो थिखिनियाव नै बोरमायाबो गाखोनानै आदार जाफैगासिनो दङ नायनो हागोन लोगोफोर बोरमायाबो गाखोलायो हाजो थिखिनियाव वाव फेन्टास्टिक नायफैनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाबो हाजो थिखिनियाव लोगो मोननाय बोरमा बियो हाजो थिखिनियाव फैनानै बोरमायाबो आदार जाफैलायो वाव थिग दं बागीसुरी हाजो थिखिनि नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन लामाया बिराद खाथारनाक दै नै बादामालि दङ गारलेनो नागिरो मोजां थाबायनो रोङाला हान्थुवादो लानानै थांगोन बिराद डेन्जार लामाया नै एकदमबारे नै ओरै जायो ओरै जायो गाखोनानै मोजां रोङाब्ला हान्थुवादो लानानै थांगोन बे ओरैबायदि बादामालि नायनो हागोन एकदमबारे लिमिनखायो नोंथांमोना मोजां गाखोनो गोलायलांबायमोन नै बिराद मोजां ओरै गोलायलाङाब्ला आं बेगेयाखौनो मोननाय नङामोन लोगोफोर आं बै बङाइगावनि भिउखौ नाहरदोंमोन बेयावनो एकदमबारे आं गोग्लैलांनोसैमोन आरो ओरैबायदि डेन्जार बिराद साबधानलै थाबायनो ओरैबायदि खाथारनाक लामाया लिमिनजोबखायो एकदमबारे गाज्रिथार नै फैबाय था ओरैबायदि गालेनो नागिरो नै लामाया जों हाजो गोजौआव थांगासिनो दं लोगोफोर बङाइगावनि बे एकदमबारे खोला सोनाब जायो एसे खोला सानजा नोंथांमोनाबो फैनो हागोन बिराद मोजां बेरायनोहाय बयबो मानसिफ्रा फैलायो हानानै बिराद गाज्रि जाबाय एकदमबारे लामाया खाथारनानै एसे लिमिनखायो नै जानाय नङा एसे मोजां एसे थाल लानानै थाबायाबा गोग्लैगोन फैबाय थानो हागोन बिराद डेन्जार जानांगौ गोजौआव थांगासिनो दङ जोङो बागीसुरी हाजो थिखिनियाव नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन सोरबाफ्रा बङाइगाव फैयोबा एकदमबारे बे बागीसुरीखौ नायफैनो गोसोबा नायलांनो हागोन आरो एकदमबारे आरो बिनि हरै गाहायाजों बिराद मोजां साहा बागान दङ साहा बागान माने टि गार्डेन नोंथांमोना बेरायहैनो हागोन बेयावबो बिराद न'खर फेमिलि लानानैबो फैनानै बेरायफैनो हागोन आरो बारा गोजान नङा बङाइगाव फैबायबा ससे नामायबानो मोननो हायो आरो ना नोंथांमोना बयबो फैनानै बेरायफैनो हागोन जोङो अयथासार गोजौ गाखोबोनानै दासो बायला हटेलनिफ्राय जाना फैदोंबो गैला एकदम थांजोब्बाय हाजो गाखोनायावनो दा जोङो सिरि मोनदों सिरिजों गाखोनोसै आरो ना जों गाखोनोसै गोजाननि दंबावो गाखोबोगासिनो दङ गाखोबोनानै एकदमबारे जों गेजेर नांबाय आरो ना दंबावो दाबो बहुदनो बेबा मा न' जाखो जिखिनो जा जोङो गोजौआवहाय न' गंसे मोनफैदों आरो लोगोफोर रेस्ट हाउस जाखोना मा जाखो माने खाथियाव थांबासो मिथिसिगोन जों नायनि मा बुस्थु बियो रेस्ट हाउस खोमा बिराद मोजां लुनानै दोनदों गोजौआवहाय माने बेवहाय अखा बांखा हायोबा थानो हागोन आरो
बे न'आव जों गाखोना नायनायनि एसे मा कन्डिसन दं। बिराद मोजां अखा हायोबा जिरायनानै थानो नायदो लोगोफोर बोरमायाबो खिनानै दोनफैलायो दै जिरायनो बिराद उसुबिदा जायोना बिदिबा ब्रादारखौ नै बङाइगावनि आपनार बरथ' बङाइगाव ना माने लोगो मोनदों आरो ना हाजोआव बेरायनायावहाय बायदि इतिया खबर ভাল ना इतिया माने रास्तार कन्डिशन बेसि ठीक নহয় आरोखि मैं आही माने देखा कैसे माने रास्तार कन्डिशन इतिया माने बेसि ठीक নহয় आरोखि आगे दिने बिसना নহয় आरोखि इतिया माने मनत अल्प माने दुख लागছিল आरोखि रास्तार कन्डिशनर खारने बाकी खबरथ' थिगै ना आपनार भाले बर्तमान थैंक यू आच्छा दे दिनैहाय जां हा दा दे सिरि मोनफैबाय आरो ना गाहायावथ' बिराद डेन्जारखा गालेना गोलैनो नागिरो दा एसे सिरि मोनफैबाय आरो थेवबो बेयावबो लिमिट थायो आरो ना नै मोजां गाना थाबायाबा साबधान जों गाखोगासिनो दं हाजो थिखिनायाव बोरमायाबो ओरैबायदि हाजो गोजौआव फैना जाफैयोना बिराद आसरित माने जोंनाथ' आथिं थोंनैल' जाहैबाय बिसिना आथिं थोंब्रै दं आरो ना माने सिगांनि गादलेनबाबो उननि माने गोम ब्रेक बायदि गाबथानो हायो आरो उननि ओरै गादलेनबा सिगांनि गोम गाबथानो हायो आरो ना बोरमाफोरा ओंखायनो जों ज' गाखोयो मेंबाय जोबोद गोजौ हाजो गाखोबाय जों दायो जोङो बागेसुरि हाजो थिखिनायाव मोनफैबाय मन्दिरा बेनो नै नायना लानो हागोन आरो ना गोजौआवबो टावार दं वाह फाइनालि दायो जोङो हाजो थिखिनायाव मोनफैबाय बागेसुरि हाजो थिखिनायाव नोंना नायनो हागोन ओरैबायदि बङाइगाव टाउनखौ बिराद मोजां नुहुरो नै नायखौनो नायदों बे ब्रादारा देखायनो थाखाय फैदों माने जोंबो नुजोबाखैमोन नालाय ओंखायनो फैदों आरो ना दायो फाइनालि जों मोनफैबाय बागेसुरि हाजो थिखिनायाव जोङो दायो बङाइगावनि एकदमबारे टाउनखौ नायनो हागोन भिउआ बिराद मोजां टाउना ओरैबायदि परिस्कार नुदों ओरैबायदि नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन ओरैबायदि मोजां नुदों बेनो नै लोगोफोर बागेसुरि हाजो थिखिनिनि मन्दिरा गासिबो बायला जिला जालाबायनानै दंजोबो आरो ना थिंफ्राबो दाख्लैनि बारहुंखाजों उरायखोना माखो उरायलाबायनानै दंजोबो आरो ना नायनो हागोन लोगोफोर दायो जों थांफिनगासिनो दङ गोजौनिफ्राय जों गाहायाव ओंखारलांगासिनो दङ आरोखि ना जों माने नायजोबखांबाय नोंथांमोनाबो नायलांनो हागोन जों थांफिननोसै आरो दा लामाया बिराद डेन्जार दैया ओरैनो बोहैबोयोनो इयो गारसिलाफोर सालासो लानांगोन नामाब्रा ओरैहाय गोजौफोरनिफ्राय बोरैबा सागोरफोरनिफ्राय बोखोनानै नाया गोग्लैयोबा माने ओरै दावबोयोबा बेयाव ओरै गारसिला साला नांगोन बायदि मोनदों आं नाखौ एबार साफैनांगोनसिगोनसो बायदिसो मोनगासिनो दं आङो ना एबार र' आं एबार सेन नङाबा गारसिला साफैथारगोन आं बेयावहाय खुनु खोथा गैया र' आं एकदमबारे साफैथारगोन फैबाय था लोगोफोर बिराद खतरनाक जाबाय जों बागेसुरि हाजोनिफ्राय ओंखारबोबाय जों दायो ओरैहाय बागेसुरिनि एसे ओरै सानजाजोंहाय मोनसे टिए गार्डेन दं आरो ना जों बे टिए गार्डेनाव एसे बेरायग्लांनानै थांनोसै आरो ना जों नायहैनोसै नायबाय था अब्ला नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन आरो ना दे होमबा नेनानै था बोरैबा अन्थाइआ ओरै गोलैबोनां न'आव बोरैबा दुम गोलैदेरनांगौबा मा जागोन रा आयु आयु दा गोलैथारथोंलै आयु आयु आं नुनाय नङालै बिदि न'आव आयु आयु जानाय नङा आयु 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 थोस आं जानाय नङा वाव फाइनालि दायो जोङो साहा गार्डेनाव मोनफैबाय टिए गार्डेनाव नोंथांमोना नायनो हागोन
नै गार्डेना ओरैबायदि नायनो हागोन नोंथांमोन ओरैजों थाङो नै टिया गार्डेन नुहैगोन ओरैजोंबो टिया गार्डेन ओरैबो नायनो हागोन नै साथिंजायबो अयथासार बिराद मोजां परिस्कार टिया गार्डेना नोंथांमोनाबो फैनो हागोन बेरायफैनो हागोन आरोना गोलायनो नागिरदोंमोन माने आं ओरैहाय एसे गोथौआव थादोंमोन नालाय माने गालुना गोलायनो नागिरदोंमोन आरोना नोंथांमोनाबो न'खर फेमिलिबो फैनानै बेरायगासिनो जों दायो साहा बागानाव माबा बै समनि मोनसे माबा सल'नि मेथाइखौसो गोसोखांलायलांबाय आङो साहा बागानाव बेरायबायनानै साहा बागान लोगो मोनदोंना मोनसे हारिया रे साहातेर बागाने होननाय दङना आं बेखौसो गोसोखांलायलांबाय आरोना नागिरनो हागोन बिराद मोजां हनै थफ्ला लानानै थांदों बिथांमोना खस्थ'यै खायो आरो न'खर सोलिनांगौ जायो आरोना स' बिदिब्ला बिदिनोसै लोगोफोर जोङो दायो बाइकजों थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जोबोर मोजां समायना हाजो सेर सेर टिया गार्डेन नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन आरोना जोङो दायो नायलांगासिनो दङ नोंथांमोनाबो नायलांबाय था सिदा थाङोबा राखालदुखि हाजो नुयो आरोना नुहैनायानो आरोना राखालदुखि हाजोआ दायो ओरै थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय था जों लामा गेजेराव दङ ना बे राखालदुखि हाजो बेरायनो बिराद मोजां नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन बिराद मोजां थाङाखिसै नायनाया बिराद मोजां आरो बेयाव सावथुन मुलुगनि फिल्मनि आर्टिस्टफ्राबो एलबाम बायदिसिना बानायो दायो जों थ' बिदिब्ला भिडिअआ एसेनोसै लोगोफोर दायो जोङो न'आव थांफिनसिगोन नोंथांमोना आंनि एसके ब्लग इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरो लोगोसे शेयार आरो कमेन्ट आरो लाइक होनो दाबाव लोगोफोर दायो जोङो न'आव थांफिनसिगोन लोगोफोर अब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय